हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो दिनै भिडिअ'हाय बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आं दिनै खालि गायनो थाखाय सावदो हाग्रा गोरान नायलां लोगोफोर बन्दु मिथिबाय nih baik siangnya karbu nih naik lang logoफोर हाग्रा सावदां ha Bunda dah जों इयाव मा आबाद मावगोन इयाव ना हा इयाव मिथिनाय इयाव दा थालिर गायनो थालिर दंफां ओमफ्राय हाया खै बिगासो दङ इयाव इयाव ना 1 बिगा आरो 2 खथा दङ ओमफ्राय दा जोङो इयाव दा बन्दु जों थालिर गायनोसै नङा होमबा हाग्रा सावबाय आरो नै थालिर गायनो थाखाय नै हाग्रा सावदो नाय लोगोफोर jauh dulu ani legaan nama naide tengah jadi hen sama deh सान्दुंआ बारा साफासो मिथिan sarar man masya tagra tagra body genang handsome thar aktor South film ni hello लोगोफोर सानजौफु सम जाबाय जोंनिया जिरायनाय टाइम जाबाय खामानिखौ दसे सम दोनथ'बाय आरो माने नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं दाखासे मावथि जोहोलाव सेंग्रा दङ मेंबाय नामा बन्दु मेंयाखै र' दसे जिरायदो र' दसे जिरायदो ओंखाम उखैबाय नामालाय बन्दु गैथ'वाखैलै गैथ'वाखै उखैबायबा आरो थांनांसिगोन आरो बन्दु दसे सम दंबोयो 1 घन्टासो 1 घन्टा लादो 1 घन्टा जना थांसै नंगौ थालिरखौ जों माब्ला गायखांलै गायनोसै बन्दु नै आरो साननैसो दंबोयो आरो माने इ दाननाय दंफां थानाय दाननायफोरा जाबानो गायनोसै आरो फुलि थाब थुब जावनोसै थालिरखौ बन्दु माला गायखांलै एकदम थाब गायखांनो हानायबा मोजां जागोन बन्दु गायनोसै आरो सान्दुंबो गोसाथारनाय लोगोफोर नाय आमान सान्दुं गोसा आरो जोंनिया जोहोलावा नैखौबो दानबाय नै बेखिनिखौ आमान गाखोनो हायो आरो जोंनिया बर'आ थालिर गायगोन जों लोगोफोरनि आं दा थालिर गायगोननि बागान खाथियाव मोनसे थालिर बागान दङ नायनिया दासो ओंखारदो थालिर फिथाइया माने गुबुननिसो लोगोफोर थालिर बागाना आं नङा आरो दासो ओंखारदो बिलाइ बोयो फांसेया बेमार जादों माबोरै नुदों लोगोफोर आंखौ जों जिरायथ'बाय आरो माने
सान्दुं गोसा जादों नालाय बोथोराबो जों थालिर गायनो थाखाय हाग्रा सावदोंमोन हाग्राखौ सावखांथ'बाय बर्थमान आरो दंफां थानायबो दानबाय जों दसे सम माने थालिर आबाद मावगोन आरो इयाव जों थालिर गायगोन हायाबो बारा गैया माने 1 बिगा 2 कथा दं आरो दा जोंनियाव थालिर गायनोसै हालेवनो सानदोंमोन माने हाग्रायाबो थैयाखै नालाय थालिरखौ गायग्रोना लानोसै आरो माने लोगोफोर गायखांनायनि उनाव ट्रेक्टर फिसा सोनोसै ट्रेक्टर फिसा सोखांनानै थालिरा मोजां जायो जाया नायनोसै आरो माने हायाबो एसे बाला दङ नालाय बन्दुआ थालिर बिफां बाननो हागोन हाया जोंनिया फुलिखौ बन्दु फांब्रै फांबा 10 दालसो बानखागोन नंगौ बन्दु दे मा खालामनो आरो बन्दु न' बानगोन एकदम खस्थ'बाबो थालिरखौ गायनोसै थालिर बिफांखौ मोजाङै गायनोसै जों थालिराव जों दा मा हासार बाहायगोन थालिराव ना नोंथाङा मिथिगोन ना मिथिया आं एसे खम मिथिगौ आं बारा गिबियावनो जोङो मा हासार होग्रोगोन गायखांनायनि उनाव बिलाइ गांसे जायोब्ला इउरिया बेनि उनाव डिपि पटास सुपार आरो भिटामिन नङा भिटामिन माने जोङो बिलाइनि भिटामिन होनांगोन आरो बिलाइनि भिटामिन फिथाइफोरा साफा जानायनि उनाव गिदिर जायोबा मैगं ओंखारोब्ला एसे गाहाम जागोन आरो होबा फिथाइफोरा एसे गिदिर जानायनि देरनायनि बिफांफोराबो अब्लासो जोंनिया बेफारिफोरा पसन्द जागोन आरो होमबासो लांगोन बायना गिदिर जाबासो बागानखौ माने डेन्जार सिलसिला बानायखागोन आरो न' बागानखौ ओंखाम जानो हालायनाय जागायाव माने जेनेका पाकालिया जेनेका बानायो बेबायदि सिलसिल बानायो सेस्ला बायदिलै हाग्राबो गैखायै बानायखागोन आरो दाखोर दाला एकदम साफा स्टेन्डार्डनो बेबायदि स्टेन्डार्ड जागा माने प्रजेक्ट बायदि साफा लाखिनो जेनेका बिबार बारिफोरा साफा लाखिया होमबा आरो नोंथांमोना थालिर फुलि नांगौब्ला जोंनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन कमेन्ट बक्सआव बुंहर थालिरनि फुलि नांगौब्ला खिन्थाहरजागोन आरो कमेन्ट बक्सआव माने फांसेयाव जों 15 थाखा खरि फाननाय जायो थालिर फुलिखौ कमेन्ट बक्सआव बुंहरब्लानो जों नाम्बारखौ हरगोन आरो नङाब्ला नांगौब्ला नोंसोरो नाम्बारखौ कमेन्ट बक्सआव लिरना हरनो हागोन लोगोफोर बेसेबां टाइम जाखोलै बन्दु समा टाइमना 11टा 19 जाबाय लोगोफोर नै 11:19 नुदोबा लोगोफोर टाइमखौ नुबायना दा जों दसे सम आरो आधा घन्टासो खामानिखौ मावबावनोसै ना मा बुङो बुंदों मावनोसै आधा घन्टासो एसे पाहारि दंफां ना मा होनो इसेखौ एवस्रांनानै साफा खालामनोसै जों ओमफ्राय ओंखाम जानो थांनोसै ओंखाम जाखांनानै आरो फैफिनलायनोसै खामानियाव हमफैलायनोसै आरो दा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो जों दोनथ'बाय ना मा बुङो बुन्दु दोनथ'नाय जाबाय हिसाबै बे खमायावनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला शेयार आरो साबस्क्राइब कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो हागोन लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्ला दा बावसै माने जोङो भिडिअखौ आपल'ड खालामबा थाब नोंथांमोननिथिं नटिफिकेसना सहैनो हायो बेखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर जोब्बाय